माखासे मानि कमिटमेन्ट दङमोन बे कमिटमेन्टआ जाहैबाय 1500 कोटी टाका पेकेज लोगोसे गोबांथार फसंथान गायसननायनि बाथ्रामोन बेफोर मावफुंनायनि अजद होनानै सोमावसा हाबाफारि बानजायनो थाखाय फोसावबाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिथिङाव नौनारिनि गोसोआव जोबोद उसुखुथु जे हाग्रामा महरारि बिथाङा सोरखार दानायनि थाखाय समायखिराखौ लायाखै दानो सोमावसारनायनि हाबाफारि फोसावबाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिथिङाव जर'खा भाबै सावरायनो थाखाय जोङो माखासे मानि फरायसा दैदेनगिरि आगुनि बिथांमोनखौ हाग्रायाव लाबोदों गिबियावनो बिथांमोनखौ सिनायथिनो लादों फारि फारि गिबियाव बुदिराम बसुमतारी बिथाङा बर' फरायसाफोरनि मोनसे समनि नेहाथारि गंगाधर नार्जारी बिथाङा दुलाराय बर' फरायसाफोरनि मोनसे समनि आफादगिरि खुंनाय होबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि मोनसे समजों फसंथान खुंनाय दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बै समनि गवालपारा जिल्लानि सासे दैदेनगिरि सिनेन बसुमतारी खुंनाय होदों गासैबो बिथांमोना दा समावहाय समाज सिबिनायनि हाबायाव नांथाबनानै दङ आरो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि साफा साफा दैदेनगिरिमोन दा बिथांमोननि गोसोआव बिथांमोननि गेजेरजों जोङो मिजानानै जे दुलाराय बर' फरायसा आफादनि स्टेटआ आबुसमामोन आरो दा फैबाय थानाय समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा मा रल लानो नागिरदों जों सावरायगोन आरो बेखिनियाव रायजो राजा बयखौबो जानबुंनि गेजेरजों बे सावरायथुनाव बाहागो लानो थाखाय जों खाबु होनाय जादों जानबुंजों सावरायथुनाव बाहागो लानो थाखाय डायल खालाम 919954199764 जानबुं नम्बर 9954199764 बे जानबुं नम्बराव नोंथांमोना डायल खालामनानै जगाजग खालामनो हागोन आरो सावरायथुनाव बाहागो लाफानो हागोन बयनिसिमबो खावलायनाय जादों जे जाहाथे आबुथियै नोंथांमोननि बानबुंथिफोरखौ खावलायलायो गिबियावनो दा समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनाय सोमावसा हाबाफारि बियो बयनिबो गोसोखौ उसुखुथु खालामना होदों जेरावनाखि थांनाय 5 बोसोराव बड'लेण्ड हालामाव सोमावसारनाय हाबाफारि गैया जादोंमोन बिनि आगु समावहाय थांनाय 2020 मायथाइनि 15 बोसोर आगोलाव सोमावसारनाय दुलाराय बर' फरायसा आफाद एमडिपि आरो गोबां आफादफोरनि सोमावसारनाय मानि थाखाय बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाय दहमै जादोंमोन आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जेब्ला बिटिआर एकर्ड मोनबाय बिनिफ्राय सोमावसारनाया बन्द 5 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रानो दानाय इउपिपिएल दोलोआ सरकार दायो बिजेपिनि अननायजों बिजेपिनि फुंखाजों आरो बे थांनाय 5 बोसोराव बिथांमोनहा जेबो सोमावसार हाबाफारि फोसावाखैमोन अयारेस सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सोमावसार आफादफोरा मोनसे समझौता फैदोंमोन जे 1500 कोटी टाका पेकेज मोननांगौ बड'लेण्डआव आरो डाइरेक्ट फान्डिंनि खोथा लोगोसे गोबांथार फसंथान फसंनायनि बाथ्रा बे समाव बुब्लियाव दाबि दङ जेबो गैया देरनाय रायजो खुंनायनि थाखाय खाबु खालामना होदोंमोन प्रमद बर' सरकारनो आरो प्रमद बर' सरकारा लुथिनाय जाख'नाय बायदि बायदिनि अनगायै रायजो राजानि जेबो खालामाखै होननानै गोबांथार अजद दा जों बिदिनो सावरायनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि गंगाधर नार्जारी बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्रा मिथिनो बिथांनि गोसोनि मोनदांथिनाय जे गंगाधर नार्जारी जे दा समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनो लाबो हमदों जे अक्ट'बर दाननिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनाय हाबाफारिखौ लासिगोन आरो बिनि गुबै थांखियानो जाहैबाय जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बिटिआर एकर्डनि मोननांगौ दाबि दावाफोरखौ बा कमिटमेन्टफोरखौ साजिना लाबोनाय नोंथांनि बुंनांगौआ दिनैनि बे सावरायनो गोनां बे बिथिङा एसे सानथावना जादों मानो होनब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि मोनसे हारिमायारि गौथुम होननानै जों बयबो गनायनानै लायो आरो दुलाराय सोदोबानो बयनिख्रुइबो मेहेर गोनां जोंनि बर' रायजो राजाया बर' फरायसाफ्रा जायखिजाया जायगायाव थाया मानो
बैफोरखौ बोननानै लानाय बे गौथुमानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद, जेराव गोबां बिथिंखौ जोङो हारिनि खोथाफोरखौ नोजोर होनानै जोङो आवगायलांनो गोनां जायो। दा बे बिथिङाव आंथ' दिनैसो नोंथांनिफ्राय मिथिनो मोनबाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनायनि हाबाफारि लादों। मोनसे गौथुमा लानाय थांखिफोरा बिथांमोननि गौथुम, नाथाय जों साफा साफा बर' समाजनि बर' हारिनि सासे सुबुं जानानै बे खोथायाव साननो गोनां जादों। आबसुआ मोनसे आलादा गावसोरनि बर' हारिनि गौथुम, बिथांमोननि साननाय हनाया गावसोरनि, नाथाय मालाबा मालाबा जुदि गावनि हारिनि थाखाय मालाबा खहाबजाथाव जायाब्ला बैफोराव खायसे खोथाखौ बुंनो गोनां जायो। दा दिनै जों साननो गोनां जादों, दाखालि बावैसो बे फिथाइया ओंखारबाय, बिसायख'थिनि फिथाइया ओंखारबाय नङा होमब्ला? आरो बिनि आगोलावनो जों मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा प्रमद बर' दैदेननाय सरकारजों नांफानानै दंबायायोमोन। बिथांमोनानो बांसिन दिल्लीयाव थांबाबो सावरायनायखौ जों नुबोदोंमोन, जायखिजाया समावनो सावरायबाय हादोंमोन। आरो आं मोनसे खोथाखौ दिनै थाल्ला बुंनांगोन, जोङो मोनसे समाव जेब्ला NDFB-नि गोरोबथाखौ जाहोनो थाखाय एक्सपेडाइट जानो थाखाय जोंनि पिपुल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट बे गौथुमखौ दाना लादोंमोन 2011 मायथाइयाव। आं बिनिनो गाहाय बोसोनगिरिमोन आरो फंबाय जोंहा बुद्धिरामाबो कनभेनर जाना दंमोन। बै समाव जोङो 52टा गौथुमनि जथाय मोनसे गौथुममोन बे पिपुल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टआ, जाहाथे NDFB-आ सावरायनाय बे इस्युखौ एक्सपेडाइट खालामनानै बर' हारिनि मोनसे एक्सेप्टेड मोनसे सल्युसन लाबोनो हायो, बेखौ जों डिमान्ड खालामबाय हादोंमोन। एक्सपेडाइट खालामनायनि मोनसे गौथुम जानानै दङमोन। नाथाय नोंथांमोना बयबो मिथिगौ, बर' रायजोनि आइ आफा बयबो मिथिखासिगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव मोनसे गोरोबथा जानानै थांबाय। बबेखानि बै गोरोबथायाव पिपुल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टनिफ्राय जोङो जेबो सागानबो होनो सुखुबो मोनाखै आरो जोंहा जेबो माने बे गोरोबथायाव लोब्बा थायाखै। नाथाय हारिनि थाखाय मोनसे गोरोबथा जानायखौ जोङो जाहाथा रायखावबाय हानायनिख्रुइ बुंखावबाय हानायनिख्रुइ जों सिरियैनो थानो गोनां हयथ' जादोंमोन। दिनै बे समाव खिन्थु गोरोबथा जाखांनायनि उनाव जोंहा गोजोन फैबाय, जोंनो जौगानाय नांसिगौ। बिथांमोनानो सरकारजों थाफानानै प्रमद बर'नि सरकारजों थाफानानै आबसुआनो बुंदोंमोन दिनै जोंहा गोजोन फैबाय, सान्थि फैबाय, बे खोथाखौ बुंदोंमोन। आरो मोनसे खोथाखौ जों बुंखानांगोन जे एकर्डथ' नङा, बे एग्रिमेन्टमोन 2020नि बे 27 जानुवारियाव जानायाव गोबाङानो एकर्ड होनबाय हायो, नाथाय आंनि नुनायाव बे एग्रिमेन्टसोमोन। एकर्ड होनबा कर्टआ हयथ' लेटिन वार्ड, बेफोरखौ जों बुंनो थांलिया। बेखौ नायनो थाङोब्ला मोनसे खोथाखौ होनदों, दिस इज ए कम्प्रेहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन। जे खालि एकर्ड जादोंमोन बा एग्रिमेन्टआ जादोंमोन, बे सोदोबा दंमोन दिस इज ए कम्प्रेहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन टु देयार डिमान्डस। जायफोरा डिमान्ड खालामदोंमोन, आलादा रायजोनि खोथाखौ सोमावसारदोंमोन, NDFB-आ मोनसे समाव आलादा हादोरनि थाखाय सभरेन्टिनि थाखाय सोमावसारदोंमोन। दाङाबाजि जादोंमोन, हिंसानि जाथाय जादोंमोन, गोबां ब्लाडशेड जादोंमोन। बै समाव जोंफोरबायदि सिभिल ससाइटि लिडारफोरा जों बुंदोंमोन, बिथांमोनखौबो जों बुंदोंमोन, गभर्नमेन्टखौबो बुंदोंमोन, बिथांमोनजों सावरायनायनि लामाखौ लानांगौ। दा समावहाय मोनसे सरकार दानो थांगासिनो दङ BPF-आ, आरो थांनाय बे बिसायख'थियाव बर' फरायसाफोरा थोंजोङै UPPL-खौ मदद खालामदोंमन आरो UPPL-आ दिनैनि समावहाय गाज्रि जेनदों। मोनसेनिल' बिथांमोना देरहानो हायो, मानो होनना बुङोब्ला बिथांमोना थांनाय 2020 मायथाइनि बिसायख'थियाव मोन 12 देरहादोंमोन, मोन 12, आरो बे खेबाव मोनबा बिथांमोना खोमानानै मोन 7आवल' दा सफैदों, 7थायावल' सफैदों। आरो दा 7था सफैनायनि उनावहाय बिथांमोना गावसोर माने फुरा साफा खालामनाय पार्टिया जेननानै दा सरकाराव गैलिया। दा बे समाव बड'लेण्ड राजखान्थियाव दा ओरैबायदि गुलाय गुजाय मोनसे थासारि सोमजिबाय, बिथांमोना सोमावसारनो हाबाफारि लानायनि फोसावनाया। बे बेलायाव आं बेखौनो बुंगोन जे आं दिनैल' नङा,
गोदोनिफ्रायनो बुंबाय थादों इलेक्सन बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि दिदोमथिखौ मोजाङै बयखौबो बोननानै लानो हानायनि थाखाय थोंजोङै मालाबाबो मोनसे पलिटिकेल पार्टिखै जेब्ला सापर्ट खालामगोन मानो होनोब्ला डेम'क्रेसियाव गोबां पलिटिकेल पार्टि थाखागोन बेयाव थोंजों माबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ जुदि मदद होनो थाङोब्लानो गालाय गुजाय जायो आरो होमब्लानो हारिमायारि गौथुम होननानै गोबाङानो बेखौ अनसायना लाया दा फिथाइया दिनै बेखौनो थिनदों जुदि मोजां मोनजोबनायमोनब्ला बै थांखिखौ मोजां मोनजोबनायमोनब्ला बिथांमोना मदद होनाय हान्जानिफ्राय गोबां आरो बिजाथियाव देरहालांनो हागौमोन जों दा बेंगेरनाय दा बे समाव सावरायनि जे बुद्धिराम बसुमतारी नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि नेहाथारिमोन जि समावनाखि इउपिपिनि दानि आफादगिरि एबा बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर'जों बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन दा बे बिथिङाव दिनैहाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा माने प्रमद बर' सरकार बायनायनि लोगो लोगोनो सोमावसारनायनि हाबाफारि फोसावनो बिथांमोना जुरिबाय दा नोंथाङा बेनि सायाव मा बुंनो नागिरो बे बाथ्राखौ जे दिनखालि दिपेन बर'आ फोसावदोंमोन ओइ दिनखालि आं मिनिफ्रांदों आं बारा सिरियास लायाखैमोन बे बाथ्राखौ मानो होनोब्ला सासे बुजिस्लाबनो हायै गथ'आ बाथ्राफोरखौ साना हवा बुंफ्लाङो बेबायदि बुंफ्लांनाय मोनसे स्टेटमेन्ट सानदोंमोन आं बेखौ नाथाय दा बाथ्राया बियो जास्ट बुंफ्लांलायनो नङा बेयाव माखासे इभिल डिजाइन हाबनानै दङ बिथांमोना अबे मोनसे बाथ्राखौ लानानै दिनै सोमावसारनो ओंखारफिनदों मोनसे बाथ्राखौ बुंदों जे बिटिआर एग्रिमेन्टनि माखासे दफाफोरखौ माने इमप्लिमेन्ट खालामहोनो थाखाय सोमावसारफिनो That means what? बिटिआर एग्रिमेन्टखौ मा बाथ्राखौ लानानै गबिन्द बसुमतारी प्रमद बर' इउजि ब्रह्ममोना 80% 90% इमप्लिमेन्ट जाबाय होननानै माखौ बुंदोंमोन आच्चासो बेयावसो फैसिगोन दा गेजेरावथ' बुंदोंमोन बेसेबां कनफिउस बिसोरो दा दिपेन बर' फंबाय होनबाय आङो आफादगिरि बे जे सोमावसारनो ओंखारफिनदों थुनानै जायाखैथ' जे बाहायजाबाव लायाखैथ' मानो होनोबा बे बोसोरबाखौ ओरैबायदि बाहायबोबाय उनखाङो मालाबा गाव मैया मा बुंदोंमोन दिनै मा बुंगोन बेजों खुनु लिंक गैयै स्टेटमेन्ट फैयो बेनिफ्राय दा बाथ्राया मोनसे बाथ्राखौ आं दिपेन फंबायखौ बुंगोन इसेसो जुदि डेम'क्रेसिनि गियाना जुदि दङब्ला बे बाथ्राखौ बियो फोसावनो हानाय नङामोन इलेक्सन मिन्स वाट पिपल्स मेन्डेट रायजो राजानि मोनसे मेन्डेट दिनै प्रमद बर' एन्ड हिज कम्पानि बिसोरनि बे टिमनि गासै सासनखौ फोजोबस्रांनानै गोदानै मानिजाथाव हाग्रामा महिलारि बिथांखौ बिटिसिनि चिफ मासियाव फज'नानै मोनसे गोदान माने खुंथाय लाबोनायनि मोनसे मेन्डेट बे रायजोनि मेन्डेट बे नों आंनि बुंनाय मेन्डेट नङा बे मेन्डेटखौ नों मानिना मानो लानो हायाखै फंबाय एफसुआ जुदि दिनै फिल जादोंब्ला बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफ्रा इमप्लिमेन्ट जायाखै होननानै बुङोब्ला बाखि बे 5 बोसोरनि गेजेराव बबेबा मोनसे बोसोरावथ' दिनै बिसोर बुंनांगौमोन बे बुंनांगौमोन जे नैबे क्लजखौ सरकारा दाबो मानो बानायाखै दाबो मानो इमप्लिमेन्ट खालामाखै बिनि थाखाय जोङो सोमावसारगोन बे बाथ्राखौ बुंनांगौमोन आरो बिसोर मोनसे प्रेसार ग्रुप हिसाबै एबसुआ मोनसे डेम'क्रेटिक स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन हिसाबै बर' हारिनि सिंस्रि मोनसे जातीय संगठन हिसाबै जेब्लायबो सरकारनि सायाव सरकारखौ प्रेसार ग्रुप जाना थानांगौ आरो बे बाथ्राखौ आं जेराव सुबिदा मोनो बेयावनो बुंबाय थादोंमोन आं मोनसे बाथ्राखौबो लोगोसे बुंबोबाय थादोंमोन
एबसुखौ राजखान्थिनिफ्राय उदां खालामनांगौ आं जेब्ला बे बाथ्राखौ बुङो आंनि सायाव गोबां एलिगेसन लगायनानै इभेन आंनि कारेक्टार एसेसिनेसनबो खालामदों सरित्र हननसिमबो खालामदोंमोन बिसोरो दिनै फैबाय दा दिनै मोनबाय रायजो राजानि मेन्डेटआ मा जाखो दा बोरै जाखो एबसु जुदि प्रेसार ग्रुप जानानै जुदि निउट्रेल प्रेसार ग्रुप जानानै जुदि थानायमोनब्ला दिनै आन्दोलन खालामफिननो होननायावबो माखासे भेलिड आर्गुमेन्ट थागौमोन लजिकेल जागौमोन बे बाथ्राया जों आवगायनिफ्राय बुंबाय थादोंमोन 5 years मा खालामनो थाखाय जोंनि गहपुराव इन्टेलेक्सुयेल नि नामै मेलेमजिबि सावरायमेल लानानै दिपेनआ थांनानै खोथाखौ बुंहैदोंमोन ओरैबायदि बुंहैदोंमोन जे आद्रा थानाय जि माने एग्रिमेन्टनि जि माखासे क्लजफोर माने इमप्लिमेन्ट खालामनांगौ दङ बिनि थाखायनो गहपुरनि रायजो राजाफ्रा सारा बर' रायजो राजाफ्रा इउपिपिएलआव भट होनांगौ बे बाथ्राखौ जेब्ला केम्पेन खालामनो थाङो गहपुरनि बांसिन इन्टेलेक्सुयेल महरनि माने मानसिफ्रा बिसोरखौ बिसोरखौ साजेसन होदों प्रश्नबो माखासे खालामदोंमोन दा नोंथांमोना एबसुआ दा इउपिपिएलनो डाइरेक्ट भट होनो खिन्थाफैदों थिनफैदों खावलायफैदों नाथाय मोनसे बाथ्राखौ नोंसिनि रला मा जानांगौमोन नोंसिनि रला जानांगौमोन जे सरकारा दिनै ट्रिपल इन्जिननि सरकार नट अनलि डबल इन्जिननि सरकार काउन्सिलावबो बिजेपि इउपिपिएल स्टेटआवबो बिजेपि इउपिपिएल ओमफ्राय सेन्ट्रेलावबो सेन्ट्रेलावबो इन्डियायाव पार्टनार इउपिपिएलआ सानै एमपि दं होमबा बे समावबो नोंसोरो इमप्लिमेन्टेसनखौ खालामहोनो हायाखिसै बे समाव नोंसोरो बुंनांगौसोमोन सरकारा जुदि ट्रिपल इन्जिननि सरकारा प्रमोद बर'नि सरकारा हिमन्त बिश्व शर्मानि सरकारा नरेन्द्र मोदीनि सरकारा जुदि माबा इमप्लिमेन्टेसनखौ जुदि नैबे 5 yearsनि गेजेराव माबा खालामोबा जोङो आन्दोलन खालामनाय जासिगोन बे बाथ्राया बै समावसो बुंनांगौमोन बे बाथ्राखौ गहपुरनि इन्टेलेक्सुयेल्सफ्रा बेखौ बुंहरदों बेनिफ्रायबो लेसन लानो रोङाखिसै दा बे बिराद मोजां मोनसे लेसन फोरोंहरदों बिसोरबो थारमाने मानो लानो रोङाखै अहंखार दं गोसोआ माखासे राजभोग खालामनो मोनबाय ना 5 years मोनसे लाक्जारियास लाइफ माने मोनबाय ओरै क्ररपति सेन्ट्रेल एबसुनि साफा माबा लिडारफ्रा ओरै क्ररपति इउपिपिएलनिया सेन्ट्रेल लिडार्सफ्रा गासिबो क्ररपति दिनै बै लाक्जारियास लाइफखौ मोननाय लोगो लोगो गोसो सिङाव बिसिनि माथायाव मोनसे अहंकारि गोसो हाबनानै दिनै बे आबु नासुद जे घटना जे माने एकदम मास मोनसे सप्तासेयानो जायाखै बेयावनो आन्दोलन डिक्लेयार खालामनायनि माने खामानिफ्रा बेफोरबायदि जादों नोंथां सफैथोंनि जोङो दा फैनि सन्तला बसुमतारी बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि सन्तला बसुमतारी बिसोरनि सायाव जों फैगोन दा फैनि बिनि आगोलाव जोङो दान्दिसे ब्रेक लागोन ब्रेकनि उनाव जोङो सावरायगोन सन्तला बसुमतारी दङ सिएन बसुमतारी दङ जोङो गेबेङै सावरायनि आरो बर' फरायसा आफादनि सोमावसार हाबाफारि लानो जुदि फोसावनाय बिनि सायाव रायजो राजायाबो बेवहाय बाहागो लाफानो हागोन बे सावरायफुनाव आरो बिनि थाखाय जानबुंजों नोंथांमोन डायल खालामनो हागोन 995419974 बुंफिनदों 995419974 दा बिसोर ब्रेक लागोन बुद्धिजों सोरनि मेलेमजों साना हवालासे माबानानै एमडिबिखौ एकेबारे थगायनानै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव माने बिथांमोनखौ आन्दोआव दोननानै जाय बिथांमोनहा 34 बोसोर 34 बोसोर सेक्रिफाइस खालामबोनाय बिथांमोनखौ एकेबारे गाधा थगायनानै मोसौ थगायनानै सागान होदों रन्जन दैमारा दाबो जेलाव दं दा हाग्रामा महिलारिया 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जेब्ला सागान होदोंमोन गासिबो एनडिबिनि हाइनास केसआ दाजा बिएलटिफोरनि गासिबो केसखौ रोखा जायोबा मा होनो बेखौ रयेल एमनेस्टि अर्थात नेशनेल एमनेस्टि होनानैबाबो केसखौ डिसमिस खालामनांगौ बेफोर खोथाथ' बिटिआर एग्रिमेन्टआव जेबो गैया
आयेना बेखौ आखायाव लागोन होननानै माबा होबोदों दा बेफोर जेखियानो जाया मानो दिनै आं सोमोनांदों एबसुनि मोनसे समनि आंबो आफादगिरि 1979 मायथाइनिफ्राय 1987 मायथाइसिम आङो एबसुखौ अलखद समाव जि समाव आसामाव आसुनि दैदेननायाव बिटिसि होखानायनि आन्दलनमोन बे समाव आं आफादगिरिमोन आं नुयोबा जे सोमोनांथाव बाथ्रा बेनो हाग्रामा देरहानाय लोगो लोगो प्रमद बर'आ जेननाय लोगो लोगो इमप्लिमेन्टनि थाखाय सोमावसारनायनि हाबाफारि लागोन होननाया बियो जोबोद दुखुनांथाव आरो सोमोनांथाव बाथ्रा आच्छा दा जोङो नोंथांजों सावरायबावगोन दा जों फैनि सिनेन बसुमतारी नोंथाङा सासे हारिमुथिनि सुबुं आरो बिसायख'थि नोंथाङाबो दहमै बाहागो लादोंमोन थांनाय बिसायख'थियाव समाज सिबिनाय खामानि नोंथाङा नांथाबगासिनो दङ नोंथांनि मोन्दांथिया मा बुङो जे दा समाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोननांगौ सादिनायनि थाखाय सोमावसारनाय ओंखारो बेथ' मोनसे मिनिथाव आरो मोनसे जुक्ति गैयै राव होननानै बुंनो हायो मानो होननानै बुङोब्ला गिबियाव बिबुंथिगिरिफोर बुंलांनाय बायदि दिनैनि फोरमायगिरि बिथांमोन बुंनाय बायदि 2020नि 27 जानुवारियाव जिथु फिस आरो बिटिआर एग्रिमेन्ट जादोंमोन बिनि उनावहाय सागान होनायनि उनाव बिथांमोना बोसोरबा जिहेतु 12 जनजों सरकार खुंबाय प्रमद बर' सरकार बिटिआर सरकार नाथाय बिथांमोना मोनसेबो एग्रिमेन्टनि दफाफोरखौ सुफुंनायाथ' बेथ' गोजाननि खोथा बेखौ रायजो राजायाबो मिथिगौ आरो बिथांमोना गावसोरबो मिथिगौ नाथाय बाथ्राया बेसो जादों जे बिथांमोना 12थाजों सरकार दाखांनायनि उनाव बोसोरबा सरकार सालायनायनि उनाव हयथ' बिथांमोना मोनसे राजकीय सासनजों दंबोयोमोन आरो बिथाङा सोलिदोंमोन नाथाय थांनाय 22 थारिखनि जिथु बा खेबथि निर्बाचन एबा इलेक्सनमोन बे बिटिसिनि इलेक्सनाव बिथांमोना आरो बयबो रायजो राजाफ्रा मदद होनानै गोबांसिन देरहानानै प्रमद बर' सरकार जाफिनगोन होननानै मिजिंथिदोंमोन दा गवामा रायजोफ्रा मा मावखो मा मावदिया बेखौ मोन्दांथि मोननानै हाग्रामा महिलारिखौ हारसिं मुसेयावबो आरो बिथांखौ बिथांनि संगफ्रा गालांदोंब्लाबो बिथाङा रायजो राजानि आस्थायाव दंमोन बेबादिनो थांनाय 22 थारिखआव बिटिसि इलेक्सननि गेजेरजों रायजो राजाया गोबां बिथांखौ अनसायनानै भट होनानै देरहासार खालामनो हादों जायनि थाखाय 28 बिथाङा देरहानानै एबसलिउट मेजरिटि लानानै फैगौ 5 थारिखआव समायखिरा लानो थांगासिनो दं बेखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि एबा बिथांनि टिमा सोमोनांबाय जों बोरैहाय हाग्रामाखौ होबथानो निस्सय थांखिया बे जानांगौ मानो होननानै बुङोब्ला हाग्रामानि 15 बोसोर सरकार सालायनायाव दावराव दावसि गोजोन गैयै असान्थिमोन आरो खुनु गोजोन गैयामोन गोजोन थासारि गैयामोन होननानै बुंग्रा जाय बिथांमोना दिनै हाग्रामा देरहानाय सरकार दानो नागिरनाय लोगो लोगो सोमावसारनो नागिरनाया बेनो फोरमायनाय जायाखै दा जे सिगाङाव जों दावराव दावसि खालामग्रा जोंनोमोन आरो दाबो हाग्रामा महिलारिनि सरकार जायोब्ला जों बेखौ जेरैखिया दावराव खालामनानै आरो बोख्लायफिननानै जोङो बे सासनखौ जों लाबोफिननांगौ होननानै निस्सय बिथांमोना साननाय दं जायनि थाखाय दिनैहाय सोमावसारनो थाखाय बिथांमोना आरो रायजोनि सिङाव फोसावदों नाथाय आं बेखौ खावलायगोन जे बिथांमोना जाहाथे जि थांनाय 26 थारिखनि बिसायख'थि साननायजों बिथांमोना गाज्रि रोखोमै जेनबाय जेराव बिपिएफ दला नामानो थाला आरो बेवहाय 0 जासिगोन होनदोंमोन आरो बिथांमोना गावसोरनो 9थानि बिथोराव 11थानि बिथोराव 12थानि बिथोराव दिनै बिथांमोना 7थाल' मोननो हाबाय मोनब्रैयानो खमायबाय नाथाय 17निफ्राय बिपिएफआ 28था मोनहैबाय अब्ला रायजोआ सोरजों दं बेखौथ' बिथांमोना मोन्दांथि मोननांगौमोन नाथाय आं बेखौनो खावलायगोन जे दिनैनि एबसुआ आरो सोमावसारनायनि थांखि लानो नाङा नोंथांमोना दिनैनिफ्राय बेखौसो हास्थायनांगौ जे सोमावसारनाया आलादा रायजो बिनायाव
जोङो जिखि बैसो जायामोन जिखि संसारिक जायामोन बयबो दैदेननायाव बाहागो लादोंमोन रायजो राजायाबो बाहागो लादों दा बेखायनो सोरबा हाबा जादोंब्लाबो सोरबा साख्रि गोनांब्लाबो एबसुनि बिबान लानानै सोमावसारनायाव रावबो नोजोर गोग्लैयाखै आरो साननांगौबो दरखार फैयाखैमोन दा बेनिखायनो फैगोन बाराव जे दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु साख्रि लानाय खुनु साख्रियाल आरो बेवहायनो बैसो जाजासे थानानै मोनसे पलिटिकेल कचिं सेन्टार बादि एप्सखौ बाहायालासे बिथांमोना ओंखारनानै फैगौ जेनेरेसन गोदान जोहोलाव जोहोलावजो फरायसा फरायसुलिफोरखौ गोबां रोंगौथि गोनांखौ लानानै जाहाथे एबसुनि थांखि बादियै गोग्गो एबसुखौ जाहाथे फोथांना लायो आरो हारिनि सिनस्रि बादि बयजोंबो गनायजायो आं बेखौसो खावलायदों। आच्छा गंगाधरन सारि अजरा बेनो फैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दा समनि दैदेनगिरिमोन बिथांमोना खुनु इउनिभार्सिटियाव एबा फरायसालियाव माने नाम एनरलमेन्ट गैया बेखौ बेयो मोनसे अजद आरो बिथांमोना सांसारिक जिबनजों माने दा दैदेनगासिनो दङ बिथांमोननि गोबांसायानो बिसि फिसा दङ संसार दङ दा बेबायदि हिसाबै बिथांमोना माने फरायसा नंलाबो दा बेबायदि सुबुंफोरा दुलाराय बर' फरायसाफोरखौ दैदेनगासिनो दं बिनि मोनसे अजद दा बे बेलायाव नोंथांनि बुंनांगौआ बेखौथ' आं बुङाबाबो रायजोफ्राबो गोजोनगोन ना गोजोना बेखौ बा फरायसा आफादनि जा खान्थि फरायसा आफाद होननाय सोदोबानो बिराद जोबोद मेहेरगोनां बेवहाय बैसो गोनाङा थागोन ना थाया बेखौ आं बुङाब्लाबो रायजो राजाया थानाङानो बुंगोन मानो होनब्ला हाबा जानाय बा हाबायाथ' जायो सोरबाबा एखेबारे साख्रिआवला बेफोरखौ थानांगोन ना थानाङा होनाबा गंगाधरन सेरिया बुङाब्लाबो दिनैनि रायजो राजाया इन्टेलेक्सुवेल समाजा बुंगोन नाङा मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरनि गौथुम फरायसा आफादनि केरेक्टारखौ मेनटेन खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि केरेक्टारखौ मेनटेन खालामनानै सारा बुहुमाव थानाय बर'फोरखौ खौसे खालामनायनि मोनसे गोथौ लामाजों आवगायहोनो थाखाय फरायसा आफादा निउट्रेलिटि अबजार्भ खालामनायनि लोगोसेनो गाव गावखौनो आं फरायसा नंगौना नङा whether I am student or not justify खालाम आं जुदि साख्रि मावदोंबा whether I should be now as a student leader or not please you make it clear दिनैनि स्टुडेन्टसफोरा दिनैनि फरायसाफोरा बेखौनो लुबैदों दिनै बर' फरायसाफ्रा गोदो गैयामोन बारा जोंहा गोदोनि समाव 1967 आव दाजेननायनि समाव फरायसा आफादखौ दैदेननोनो गोबां लिडारफ्रा आंखाल जाना दङमोन बै समाव जोंनिया बर' राव हारिमु थुनलाइनि थाखाय सोमावसारनोबो गोनां जादोंमोन दैदेननोबो गोनां जादोंमोन बेखायनो सोरबा साख्रि मावदोंबाबो खायसेखौ बेबायदि बिबान होनोबो गोनां जादोंमोन नाथाय दिनैनि आंखाला बे जाना दङ नामा जोंथ' दा नुयो गोबां इउनिभार्सिटिफोराव माखासे माने मास्टार डिग्रिल' नङा PhD आनो माखासे PhD स्कलार माने स्टुडेन्ट स्कलार माखासे दंसै आं सानो दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजितखौ बिथा खालामनानै फरायसा आफादखौ सनाथि महर होनानै बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेननो हानाय फरायसाफोरा माखासे दंसोयो दा बेखिनियाव बे बिदियाव जोंनि बर' समाजनि इन्टेलेक्सुवेल ग्रुपआबो गोबां बिफाथि बिमाथि मानसिफोराबो बेखौ सांग्रां खालामनांसिगौ जे नोङो फरायसा नंगौ नों फरायसा आफादनि दैदेनगिरि जा होननानै बिथोन होनोबो हानाय दङ दा बे बेलायाव बेखायनो आं गोदोनिफ्रायनो बुंबोबाय थादों जों स्टुडेन्टसफ्राबो वी शुड बि पलिटिकेलि कनसियास बाट जोङो मटिभेटेड दाजा वी शुड नट बि पलिटिकेलि मटिभेटेड बाट वी शुड बि पलिटिकेलि कनसियास जों जुदि 18 इयार्स जाबायब्ला सासे बर' फरायसाया जुदि 18 इयार्स मोनबाय वी मास्ट बि पलिटिकेलि कनसियास वेदार वी मास्ट हैव टू कास्ट फर और नट we have to know जों बेखौ मिथिनांगौ बिनि थाखाय आं कनसियासनेसखौ बुंबाय थादों नाथाय बेखौ होननानै मटिभेटेड जानानै नङैखौबो थेवबोलै होननानै बुंबाय हायोब्ला ओइ मोनालै नोंसोर पलिटिकेल पार्टिखौ थोंजोङै सापर्ट खालामनाङालै होनब्लाबो रिजोना नंगौबाबो थेव लास्टआव थेवबोलै होनना बुंनायानो जोंनि जे समाजाव दिनैबो बे जा सोलिना दङ मिथिगौबो सासे बैसो जाथारनाया फरायसा आफादनि दैदेनगिरि जाथावा होननाय खोथाया बांसावजानायल' नङा बुंजासोदोंबो थेवबो होननानै जाबाय थादों दा मा खालामो बुद्धिराम बसुमतारी नोंथाङा बे बेलायाव मा बुंनो नागिरो जे
दुलाराय बर' फरायसा आफादनि दा समनि दैदेनगिरिफोर दङ टपनिफ्राय आफाद ग्रासरुटसिम बिथांमोनहा गोबांथायानो माने फरायसालियाव एबा जमा कलेज बा इउनिभारसिटियाव बिथांमोननि फरायनायनि बा फरायसानि खुनु एनरलमेन्ट गैया नोंथाङा मा बुंनो नागिरो राजेन्द्र बे बाथ्राया आं आवगायनिफ्रायनो बुंबोबायबो थादोंमोन एक्सुवेलि मा ओरैबायदि बे बाथ्राखौ जेब्ला फैयो जे एबसुआव बिबान लानोब्ला बियो अबेबा मोनसे कलेजनि इउनिभारसिटिनि बनाफाइड स्टुडेन्ट जानांगौ बे बाथ्राया सम सम फैयो जोंनि एबसुनि मन्चआव बे बाथ्राया फैयो खिन्थु मोनसे बाथ्रा मोनसे खारननि थाखाय बनाफाइड स्टुडेन्ट नंलाबाबो बेयो एबसुआव खामानि मावनो हायो खारना आन्दलनथ' बयखौबो नांगौ फरायसा नङैफोरखौबो नांगौ फरायसाफोरखौ स्कुलनि कलेजनि बिसोरखौबो नांगौ दा नैबे बिबानखौ लानो थाखाय बनाफाइड नांलाया मानो होनबा जों आन्दलननि पिरियडआव दङ बे बाथ्रायावसो नैबे एक्सेप्ट जाबाय थायोमोन नाथाय 2020नि 27 जानुवारियाव जि एग्रिमेन्ट खालामना फैबाय बेयावथ' फिनिश खालामना फैबायना फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलिउसन टु देयार डिमान्ड देट मिन्स वाट नोङो आन्दलनखौ फोजोबबाय दा गोदान जोलैनि जेनेरेसननि स्टुडेन्टसफोरखौ स्पेस होनांसिगौ बे बाथ्राखौ लाना बुंबाय थायोमोन आं दिपेन बर' राइट फ्रम दिपेन बर' टु माखासे डिस्ट्रिक्ट लेभेलनि मानसिफोरखौ आं सिनायो बिसोरथ' गथ' गथाय देरजोब्बाय सोरनाबाथ' बिहामजो मोननो जानाय बैसोनि फिसालाबो दङमोन बिजामादै मोननो हानाय बैसोनि फिसाजो गोनांफ्राबो सुबिदा जाबाय थायोमोन बे बाथ्रायाव आं बुंबाय थादोंमोन मानोना आरो बेजों लोगोसे मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों जे राजनितिनिफ्राय उदां खालामनांसिगौ मानो होनबा जोंना जोब्बाय नोंसोरनो प्रमद बर'खौ मोनसे दायित्व होबाय जे जोंनि आन्दलना जोब्बाय फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलिउसन जाबाय बे दिनखालिनिफ्राय जोबनांसिगौरा दिपेन बर'मोननि माने एबसु लिडार जानायनि जि मोनसे माबा लुबैनाया जोङो जोबनांसिगौबा आं खावलायगोन इफ इउ आर इन्टारेस्टेड इन पलिटिक्स go or come join directly in politics इउपिपिएलआव हाबदोब्रा इउपिपिएलखौ मोजां मोनथारबायबा माने एबसुआव थानानै गोथार माने फरायसा आफादखौ माने कलंकित खालामबाय थागोन नोंसोर फैजाया होमबा फैजायो फै बिपिएफखौ मोजां मोनग्राबो दंबा बिपिएफआव हायदो कंग्रेसखौ मोजां मोनग्रा दंबा कंग्रेसआव हाबनानै राजनिति खालामदो बिजेपिखौ मोजां मोनोबा आरएसएसनि आइडिअलजिखौ मोजां मोनोब्ला हाबदो बिजेपिआव मानो बेखौ खालामबाय थादों दा बाथ्राया ओरैबायदि जोङो ससियेल अर्गेनाइजेसन ससियेल सार्भिसनि बाथ्रा बुङोब्ला एकदम निस्वार्थ भाबै जेबो माबा मोनसे बेनिफिट लायालासिनो समाजनि खामानि मावनाय बे ससियेल वार्कारा मोनसे समाव प्रफेसनेल ससियेल वार्कार जोनोम जादों बिसोरना प्रफेसनेल जेरै राजनितियाव प्रफेसनेल पलिटिसियान्सफोर थायो बिसोरना दा आइडिअलजिजों खोथा गैया बिसोरना पावाराव फैनो थाखाय एनि पार्टिजों थांनांगौ आरो पावार लानांगौ प्रफेसनेल एबसुआवबो दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाव प्रफेसनेलिजमा हाब्बाय बे दा जाय माने दंबाय थायो बैसो जानाय गथ' गथाय बिसि फिसा गोनां बे आबसु लिडारफ्रा बिसोरो संगठनखौ आबसु मावनाया बिसोरनि प्रफेसन जाबाय दा बिसोर गुबुनाव जेबो फिल्डआव हाला बिसोर दा ना हालेवहैनो हायो ना खेथि खालामहैनो हायो ना अबेबा कम्पिटिटिभ एग्जामखौ माने लिरना पास जानो हायो मोनसे प्रफेसनेल चइस खालामनानै बे फिल्डआव थांनानै सासे बिनि थाखायनो एबसुखौ मोनसे ओरैबायदि मन्च खालामबाय बे जोंनि मोनसे प्रफेसन एनि हाउ जों बे बिबानाव थाबाय थानांगौ दा समावहाय जेनाखि सावरायफुनाय बर'नि राजखान्थि दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसा हाबाफारि दा बिथांमोना
बे समाव सोमावसारनायनि बानजायफारि लानो थांगासिनो दङ आरो सोमावसारनाय जायोब्ला बेवहाय गोबांथार रायजो राजा इनभल्भमेन्ट जानांगोन फरायसाफ्रा इनभल्भमेन्ट जानांगोन बेनि बेलायाव नोंथांमोननि बुंनांगौआ नोंथाङा रायजो राजानो मा मेसेज होनो नागिरो खोथा बेनो आं दा बुंगोन जे थांनाय 5थि जेनेरेल इलेक्सन बिटिसि बे इलेक्सनाव जों इउपिपिएलआ जेनाखै जेने आबसुआसो जेनदों बेखौनो दिनै दिपेन बर'आ देहायावमोन Yes, बे नंगौ बे बिथाङा उदालगुरि हायार सेकेन्डारिनि Very good. टिचारमोन फरायसाथ' मोनथालामोनानो नाथाय बिथांखौ प्रमद बर'आ बोबोनानै एबसुआव आफादगिरि फाथिदों खिन्थु जोङो गासै बर' मेलेमजिबि रायजो राजा बेखौ बुजिनाया गाहाम जे बे बोराय होनबा गाज्रि खोनायो आंखौ माफ खालाम एथ' बैसोगोरा सुबुंफ्रा दाबो जुदि गावखौ फरायसा सानोब्ला जाय बिथांमोननि फिसाजो फिसालाफ्रा कलेजाव फरायो आंना प्रश्नआ बिसोर नोंथांमोननि फिसाजो फिसालासो फरायसा ना नोंथांमोना फरायसा सोमावसार हाबाफारि लानाय बेलायावहाय आंहा बुंनो गोनां दंबावो जे सोमावसारनाय हाबाफारिखौथ' जों दा लुबैया मानो होनबा प्रमद बर'आनो आफादगिरिमोन दिनै दिपेन बर'आ आफादगिरि सागान होबोबाय बिसोरो 27 जानुवारि 2020 मायथाइयाव फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सोमावसारनायनि मा अधिकार दंबावो बोसोरबाव मानो मोनसे फेलेबबो एग्रिमेन्टनि जिथु दफाफोर मोनसेबो मानो मावफुंनो हायाखै मोनसेसो मावफुङाबो जों नुगौमोन जे बिथांमोननो बोसोरबाया आरो खाबु होजायो जेरैबायदि दिपेन बर'आ बुंदोंमोन जे बिटिआर एग्रिमेन्टनि दफा माखाखौ मावफुंनो थाखाय बै सागान होनाय अर्थात प्रमद बर' आसलथे इउपिपिएलआथ' सागान होआखै प्रमद बर'आ होदों माने बिथांनो होनांगौ आरो प्रमद बर'आ बे बोसोराव मा खालामखो गावनोथ' माने थाला बुंदोंमोन ना जे बे बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरा जुदि आखरै हालन जायाब्ला आसाम गभर्नमेन्टनि केबिनेट मिनिस्टारनि लांगोनाव थानानै सुइसाइड खालामो बेफोर खोथाखौ माजों बुंखो खोथा बेनो दा खोथा जाबाय जे आं बुंगोन बेखौनो जे इउपिपिएलआ जेनाखै आसलथे दिपेन बर' एबा आबसुआ जेनदों आं बेखौनो रायजोनो बे मेसेजखौ होगोन आं खावलायगोन जे जोंबो फरायसा आफादनि दैदेनगिरिमोन रायजोनि थाखाय हाबा मावबोदों जोंनि दिनाव जों थाब्रै जिल्लानि साइकेल सालायनानै अर्गानाइज खालामदों नाथाय दिनै दिपेन बर' आरो बिथांनि कम्पानि माखासेया एसि गारिनि सिङाव बेराय अर्गानाइज खालामो आरो आं बेखौबो गाज्रि मोनदों जे जोंबो गोदो हारिनि थाखाय पिटिसिखौ जों सापर्ट खालामदों बे न'दाव जेब्ला मददसो खालामदों डाइरेक्टयै बे दिपेन बर'आ जोंहा फंबाय दिपेन बर' बायदि बेयाव दिलीप शइकियानि हेलिकप्टाराव गाखोनानै बिजेपिनि थाखाय भट बिनाय खामानिखौ जों जिबनाव मावाखै आरो जोंनि दानि इयुन जोलैनि बर' फरायसाफ्रा जाहाथे बे हाबाखौ मावा जों बेखौ मुगैयो आरो बेबायदिबा जोंनि बर' हारिया जोबस्रांलांगोन नोंथांमोना बेखौ बुं जे जोंनो सेपारेट स्टेट नांगौ बड'लेण्ड बेनि थाखाय सोमावसारबो बेलेग खोथा बोसोरबायाव एग्रिमेन्टनि मोनसे दफा मावफुंनि थाखाय नोंसोरो सिरि थाबाय दिनै हाग्रामानि सरकार फैनायाव सोमावसारनायनि लाहार फाहार खालामगासिनो बियो लासिंसिं समायखिरायानो लाथ'वाखै खिजानो नोंथांमोननि एग्रिमेन्टनि दफाफोरखौ हाग्रामा मावफुंनो हायो खोमा कारण CIT इउनिभार्सिटि बादि बड'लेण्ड एकर्डआव खुनु माबायानो गैयामोन बिदि गैयामोन दिनै मेडिकेल कलेज बोरै लाबोखो इन्जिनियारिं कलेजखौ बोरै लाबोखो गोबां जायगायाव ब्रिज टिज बायदिखौ बोरै खालामखो बे हाग्रामा महिलारिनि बिनि केपासिटि बियो प्रमद बर'आ बे केपासिटि गैयाखौनो मावनो हायाखै दिपेन बर'आ दिनै बेखौ मावफुंनो थाखाय हाग्रामानि सायाव प्रेसार खालामनाय हाग्रामा महिलारिया 17 बोसोर बा 15 बोसोर सासन खालामनाय समाव दावराव दावसियाथ' प्रमद बर'आ खालामबोदों पुलिस सिकिउरिटि लालायनानै लामा जथेनाय रेल लाइन जथेनाय आन्दलनखौ नोंसोरनो खालामबोदों जोंनि बर' फरायसा आफादनि थांखि माबा बा आदर्शखौ बि नङामोन आरो बे असान्थि खालामनाय गुदियावथ' दंबावो जेनेबा NDP नि दावराव बर'नि दावराव ABMC नि दावराव बे दावरावनि गेजेरावबो हाग्रामा महिलारिया जि हायो बेखौ मावबोदों प्रमद बर'आ बोसोराव एथ' सान्थियानो सारा बिटिसिआव सान्थिखौनो जों बिथाङा मांगायनानै लाबोदों बे सान्थिनि गेजेराव प्रगतिया बोरै उन्नतिया बोरै
दा गतिके आं खावलायगोन दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेनगिरिफोरखौ नोंथांमोना बिबानखौ एंगायदो मानो होनबा नोंथांमोना गुबै फरायसा नङा गोबां जोंहा इउनिभार्सिटि फरायनाय ल' फरायनाय PhD लानाय इन्जिनियारिं कलेज फरायनाय गोबां फरायसाफोर दं दिनै बे एबसुनि आनसलिक अफिस डिस्ट्रिक्ट अफिस सेन्ट्रेल अफिसाव थायै माने बेयावनो जेन बिथांमोना जानाय लोंनाय गासिबो माबा सोलियो नङा होमबा आरो गाव गावनो खामायो प्रमद बर'आनो फोरमान थांनाय 2017नि इलेक्सनाव जेब्ला नमिनेसन होनायाव एफिडेभिट दाखिल खालामो बेवहाय बिथांनि धन सम्पथिया 7 कोटि आं सन्थला राजों एड खालामफानो लुबैबाय बेयाव दे नैबे इमप्लिमेन्टेसनखौ खालामहोनो थाखाय सरकारखौ नारसिननानै सोमावसारनायनि हाबाफारि जि लादों आं मिन्थिनो लुबैदों अबे दफाखौ इमप्लिमेन्ट जाजानो लुगैयो ना गासिखौबो बे क्लियार जानांगौ 3.1 निफ्राय लानानै 3.3 सिम बेयावदि एक्सक्लुजिभनि बे बाथ्रा दङ जोंनि मोनखानाय हाखौबो जे माने दानख'नायनि क्लज दं बेखौबो नामा 7.2 क्लज नाम्बार 7.2 बे मा दङ आसाम सरकारा गोसो जायोबा सरकारि हा खास्लायनायाव थानाय वाटार बडिज ग्रेजियार्स बेयाव एभेक्सन खालामनो हागोन 6 शिड्युलनि आन्डाराव BTAD आव थारमाने BTC ओनसोलावबो डाइरेक्टलि हाखौ खालि खालामनो थाखाय स्टेट सरकारनो जे माने पावारखौ हरनाय जादों बे 7.2 क्लज नाम्बारखौबो इमप्लिमेन्ट जाजानो लुगैयो नामा बेखौबो बेखौ मोजां दा समाव जों सावरायबाय थादों बिनि उनाव सोमावसारनाय माबा खालामो ना माय खालामबाय थादों बेखौ फार्स्ट क्लियार होनांगौ अबे दफाखौबो गासिखौबो ना अबेबा माखासेखौल' जोंनि मोजां जागोनखौल' मोजांबो दं होनना बुंदों दहाय गंगाराया मोजांखौबो ना बै गाज्रिफोरखौबो गासिखौबो एज ए हल माने इमप्लिमेन्टेसन खालामजानो लुगैदों बे बाथ्राया क्लियार जानांगौ जों मिथिनो मोननांगौ जों दा सावरायलायबाय थादों बड'लेण्डनि राजखान्थि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसार हाबाफारि बे बेलायावहाय जे रायजो राजाया मा रल लानांगोन बिनि सायाव जोंनि मोन्दांथि सिनेन बसुमतारी जोङो बर' रायजो राजाया बर' फरायसा आफादनि सोमावसारनाया माबोरै बाहागो लानांगोन आं बेखौनो खावलायगोन जे जोंनि रायजो राजा एबा गार्जेनफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनो नागिरनायनि बिथिङाव आं सानो खुनु फरायसा आरो फरायसुलिफोरखौ गाव गावनि गार्जेन बिदा फंबाय बिनानावफोरखौ जाहाथे आन्दलनाव थिनहरनायनि हक जाया मानो होनबा एमइ स्कुल आरो हाइ स्कुलाव फरायनाया बिसोरो नाबाल' बिसोरो 18 बोसोर जानायनि उनावसो बिसोरो नागरिकत्व जायो गणतन्त्र हिसाबै बिसोरहा मोनसे साननो हानाय गोहो गतिके बिसोरखौ जुदि आन्दलनाव लांफाबाय थानो नागिरो आन्दलन फोसावनो जुदि बाहायो अब्ला नोंथांमोननि मिशन भिजन जे क्वालिटि एडुकेसन होननानै नोंथांमोना एवारनेस खालामबाय थायो आरो नोंसोर गोग्गो सोलोंथाइ होननानै फोसावबाय थायो अब्ला नोंथांमोना बे फरायसाफोरखौ आन्दलनाव बाहागो लाहोनानै गोग्गो सोलोंथाइ लाहोनाय जागोन ना बरबाद खालामनाय जागोन बेनिखायनो आं खावलायनो लुबैदों बयबो गार्जेनफ्रा कनसियास जादों आरो जोङो दा जोंनि फिसा फिसौफोरखौ गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय जोङो आवगायलांनांगोन दिनै राजनितिक भाबै जों बिटिसिखौ खुंनो थाखाय हाग्रामा महिलाया फैगासिनो दङ गतिके बिथांखौ सरकार खालामनो हो आरो बिथां सरकार खालामनायाव आन्दलन खालामनायानो बिथांनि जोंनि हाग्रामा महिलारिनि सरकारखौ सिफायनो नागिरनाय थांखिया बे नङाब्ला दिनै नोंथांमोना सिगाङाव बुंथिगिरि बुंलांनाय बायदि साफ्रोमबो हाय मिरु आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा सोरबा बिजिआर प्रफेसर सोरबा गावनो मास्टार सोरबाया मास्टार मावनानै साख्रि मावो थारमाने एबसुआव थायो थारमाने बेखौनो बुंनो नागिरदों नामा साख्रि मावनायनि बेथना थोआ एबसुआव थायोब्ला साबसिन जायो संसार फोथांनाय एबा न'खर सालायनायाव बे थांखि जादों नामा बेखायनो दिनै रायजो राजाया बुंनो नागिरदों एबसुआव थायोब्ला पस्ट क्रिएट जायो जेब्ला एमसिएलएनि अब्ला नोंथांमोना एबसुनि न'निफ्राय ओंखारलाङो जेब्ला माने बिधान सभा बा एमएलएनि इलेक्सन जायो बिनिफ्रायनो नोंथांमोना एबसुनि न'निफ्राय ओंखारलांनानै बाहागो लायो आरो जेब्ला एमपिनि जायो रायजो सभानि जायो
बे दैदेनगिरिफोरनि एबसुआव थानानै नोंथांमोना सायख'लायो अब्ला दिनैहाय नोंथांमोना जिबादि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिफ्राव थानानै जानाय लोंनाय खालामनानै नोंथांमोना जेरैबायदि बिलासिता सोलिदों बेफोरखौ नागारोब्ला रायजो राजाया मोजां मोनगोन आरो नोंथांमोननि मावनांगौखिनि मावनायनि थाखाय नोंथांमोना साबायखर मोनो ना मा मोनो मोनगोन आरो जोबथारनायाव नोंथांमोननि फथन फैनायखौ आं बुंनो नागिरदों नोंथांमोननि दिनै गाज्रि रोखोमै जेननायनि खार'ना थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेबो मावाखै होननाय बे बाथ्राया नोंथांमोननि मोनसे सावनि सोदोब आरो जेरावखि थाङा हाग्रामा मावनायनि मावाखै आरो जाजोब्बाय होनदों बे अननाय बुंनायनि थाखाय नोंथांमोना जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ इनाय मोनदों नोंथांमोननि सासन खालामनायखौ बेखायनो बिथांमोना गोजौनिफ्राय आत्माया नाहरनानै बे फेजेननायाव बाहागो लादों होननानैसो आं सानो दा बेखायनो नोंथांमोना बयनिबो खावलायनायजों जाहाथे बे आन्दलन खालामनायखौ एबसुनि सोलोंथाइनि थाखाय खालामनो हागौ नाथाय रायजो बिनायावथ' नोंथांमोना हाखाला फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ लिरना गारबोबाय रायजो नांना लिरना गारबोबाय मानि आन्दलन दं गतिके नोंथांमोना आरो दस्रा जाबसिननो नागिरदों जे दानि फैगोन सरकारा हाग्रामा महिलारिया मा होनना बुङो बिटिआर एग्रिमेन्ट बे दफाफोरखौ मावफुंनांगोन होननानै बुङो नोंथांमोना नोंथांमोननि 5 बोसोराव बेसेबां मावनानै लानो हागौ आरो नोंथांमोना मोनसेफोरखौ इनाय जादों जे इन्दिबिफोरखौ धंस खालामनायाव मेनआ जाहैदों प्रमद बर'आ फोजोबनाय लामाजों सिङाव बिथाङा एजेन्सि खालामनानै दिनै 30 बोसोर आन्दलन खालामनाय इन्दिबिफोरखौ बिदा फंबायखौ दिनै धंस खालामदों जायनि थाखाय केस मोनसे उद्रु जायाखै जायनि थाखाय जेल लेबे दाबो गवाखै जायनि थाखाय दैदेनगिरि रन्जन दैमारिया 300 जेल जानांगौ जादों बेखौ मानो सागान होनानै मानो बख'नो हादिया 5 बोसोराव बे जाबाय नोंथांमोनखौ मिथिहोनायनि दिनै सम फैबाय जों सावरायबाय थादों बड'लेण्डनि राजखान्थि आरो दुलाराय बर' फरायसाफोरनि सोमावसार हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनो थाखाय फोसावदों जे बिटिआर एकर्डनि समावहाय माखासे मानि समझौता दंमोन गोबांथार स्किम हरनायनि खोथामोन बेखौ हराखै होननानै अजद होनानै सोमावसारनो नागिरदों बे बेलायावहाय जों दिनै गोबांथार सावरायदों आरो बे सावरायनायनि गोबां बानबुंथियानो जादों जे बे सोमावसारनाय हाबाफारियाव रायजो राजाया बाहागो लानो नाङा आरो रावबो फरायसाफोरा बेवहाय इनभल्भमेन्ट जानो नाङा लोगोसे गार्जेनफ्राबो गावनि फिसाफोरखौ फरायसाफोरखौ बे सोमावसारनायाव हरफानो नाङा बेराफारसे मोनसे आर्गुमेन्ट बेवहाय द्र जादों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दा समनि जायफोर दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरिफोरा जिहेतु फरायसा नङाब्ला बिथांमोना गावसोरनि बिबानखौ नागारनानै फरायसाफोरनि आखायाव खोलैना होनांगौ बे बाथ्राखौ दिनैनि बे सावरायथायाव गोबांसाया बांबोनो नागिरो आरो बे रायजो राजानि डिमान्ड जे दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे गोथार बिमुंजों दानाय बे गौथुमखौ गोथारैनो दोननो थाखाय खामानि मावनांगौ आरो फरायसाफोरनि जेंना जेंनानि सायाव सावरायनायनि खाबुखौ लाबोनांगौ राजखान्थियारि बिथिङाव दिनैहाय इउपिपिएलआ नोगोद जेनदों इउपिपिएल जेननाय होननानै बुंनो नागिराखै सासे गेदेमा बिथाङा बुंनो नागिरदों जे बियो एबसुनि जेननाय मानो होननानै बुङोब्ला एबसुआनो इउपिपिएलनि बिफाव लानानै बिसायख'थिखौ गेलेबाय थादों बेनि मोनसे अजद फैदों फैबाय थानाय समावहाय सोमावसारनायनि हाबाफारि लानो ओंखारनाया बयनिबो गोसोआव दुखु होदों मानो होननानै बुङोब्ला दा गोदान सरकारा हाग्रामा महिलारि दैदेननाय गोदान सरकारा समाय लायाखैनो फैगौ 5 अक्ट'बर खालिसो समायखेरा लागोन आरो गावनि मासियाव जिरायनायनि खाबुखौ मोनगोन गावनि मासियाव जिरायखांनायनि उनावहाय बिटिआर एकर्ड बिटिसि एकर्डनि माखासे थाबोनाय इस्युफोरखौ बिथाङा टेकेल खालामनायनि खाबु फैगोन नाथाय हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना थाल्ला थुल्लै नासयनानैहाय बा नारगारथारनानैहाय आन्दलन खालामनो होननायनि बानबुंथिया बे राजखान्थिनि खैसार बेखौ बुंनो नागिरदों दा बेखायनो बयनिबो रायजो राजानि लुबैनाय हांख्रायनाय बहाय दङ जे खमसे खम हाग्रामा महिलारिया मासियाव जिरायनो खाबु मोननांगौ आरो बेनि उनावहाय सानलाय हलाया जागोन बर' फरायसा आफादा सोमावसारनायनि गेजेरजों थांनाय 2020 मायथाइनि आगोलनि 17 बोसोर समखौहाय दावराव दावसि खालामदोंमोन गोजोननाय गैयै खालामदोंमोन गावजों गावनि गेजेराव एना एनि जादोंमोन दा बैफोरनि गेजेराव जोंनि गोबां साया बेंगुरा बेंगुरि जादों न' बां सिफाय जादों बायदिसिना जाथाय सानफ्रोमबो बन्द' जौगासारनायनि खुनु स्कप गैया अब्लाबो थांनाय 15 बोसोर 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया गोबांथार इनफ्रास्ट्राक्चार खामानि मावदों बेखौ नंखाय बुंनो हाया आरो बे बाथ्राखौहाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा
थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल सरकारखौ मदद होनायनि गेजेरजों गोबांथार मावनांगौमोन बेखौ दाबिनाय जादों नाथाय जिर' मानो जिर' बेवहाय जाख्ल'नाय थगायनाय फुस्लायनायनि अनगायै जेबो जायाखै होननानै गोबांसे बानबुंथि नागिरदों फरेस्टनि साख्रि होदों भुवा टिचारफोरनि साख्रि बेवहाय एनअसि गैया स्टेट गभर्नमेन्टनि फाइनान्सनि क्लियारेन्स गैया 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि होनायनि बाथ्रा जायाखिसै फरेस्टआव साख्रि होनायनि बाथ्रा साख्रिबो होदोंबो फोसावदोंबो गोबांसाया पार्टिनि गोबांसाया इउपिपिएलनि गोबांसाया साख्रि मोनदों नाथाय बेबो स्टेट गभर्नमेन्टनि फाइनान्सनि क्लियारेन्स गैया दा गासिबो दिनदांनाय गासिबो थगायनाय गासिबो फुस्लायनाय गासिबोनो जिर' दा बेबायदि हालोदाव दङ आरो बेफोरखौ फैबाय थानाय सरकारा हाग्रा महिलारिया बेखौ टेकेल खालामनो गोनां जागोन आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनो ओंखारनाया मोनसे इनाय जादों होननानै गोबांसे बानबुंथि नागिरदों आरो बेखायनो बे हाबाफारिया रायजो राजानि गेजेराव सौहैया बेखौ गोबांसे बानबुंथि नागिरदों जों गोबां सावरायबाय आरो सावरायनांगौ गोबां दङ उन समाव जों सावरायनायनि खाबु लाबावगोन दिनै जों बेखिनियावनो जोंनि सावरायनायखौ दोनथ'बाय गोजोनथों खुलुमबाय खुलुमबाय